आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायाव बर' एबा कसारी फोलेरनि मोनसे गोग्गाथाव हाबाफारि जालाङो। 21 नभेम्बर बृहस्पतिबारखालि आसामनि राजथावनि दिसपुर अदेबानि आसाम आयेन आफादनि लांगोनायाव सेन्डस्टोन म'न'लाइट पिलार अफ एन्सियेन्ट आसाम एबा आसामनि बायखोन्दा नेरसोन अन्थाइ खाम्फा गायसननाय जालाङो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बेखेवनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, आसामनि मन्त्रिफोर बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', बिटिसिनि EMMCLA, BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, BKWSनि EMMCLA, बर'नि गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन हारिनि हारिमुआरि हानजा आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, गागि थुनलाइगिरि डक्टर अनिल बर', दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, बर' वुमेन जास्टिस फरामनि बोसोनगिरि डक्टर अनजालि दैमारि, आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोना गोजोननायजों खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि सान आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारमोना मोनसे अराय सम गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा, जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो बेखौ बाख्नायनांगोन। दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन, बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन, जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोन बेखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि। बेवहाय दिनै आसामनि थारैनो मोनसे जारिमिनारि सान जागोन बियो। आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों, बिथांखौ जों अराय सम गोसोखांनांगोन, जों साबायखर बावनांगोन। आसाम आयेन आफादनि जा गोदान एसेम्बलि भवन, बे एसेम्बलि भवनाव बिनि दरखं मोखाङाव नैबे गोजाम मन'लिथ बेयाव बेखेवनायनि मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दं। आरो बेयाव जों बे हाबाफारिखौ नायनो हिसाबै बेयाव फैदों। आरो दिनै जारिमिनारि सानाव जों बेयाव नुजाथिफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बै मन'लिथ बेखेवनायनि गेजेरजों आसामनि जि गोजाम जारिमिन माने बै रामायण महाभारतनि जुगनि समनिफ्रायनो बेयाव आसामाव जितु गोजाम जारिमिन दंमोन, बे जारिमिनजों सोमोन्दो गोनां कामाख्या मन्दिराव मोननाय मोनसे जि स्काल्पचार, बै स्काल्पचाराव मोननाय जि बर'नि गोजाम डिजाइन, जाय डिजाइनखौ जोंहा आर'नायाव बाहायनाय जायो, बे डिजाइन गोनां बेयाव लंथाइ दाननानै दिहुननाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। जोंनि थाखाय बे मोनसे देरगाथाव सान होननानै जों बुंनो हायो। आरो बिथां बुंथिगिरि, आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा बे खेबाव जों बुंनो हागोन बिथाङा मोनसे बाख्नायथाव मोनसे बिबान बानस'दों आरो बिनि थाखाय बिथाङा जों बयनिबो साबायखर मोननांगौ। आं बेखिनिखौ गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोननाय मोनदों। दिनै मोनसे आसाम एसेम्बलि बेवहाय जे बर'नि बायखोन्दा नोगोरनि मोनसे माइलस्टनफोर बायदि जोंनि राजानि बे नेरसोनथिखौ लाखिनो हानाया आरो गमामायैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे जोंनि बे आसाम एसेम्बलियाव जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनायथि आरो मोनसे गौरबनि मोनसे जारिमिन आरो बेखौ दिनै बर'नि हारिनि थाखाय बे अरायसम जारिमिन जानानै थाबावसिगोन। आरो गमामायैनो जोङो दिनै आसाम एसेम्बलि एबा आसामाव थानानै जोङो गासैबो जोंनि बायदि जों दिनै डेभेलप खालामनो हादों। गमामायैनो जोंनि गेजेराव बेबायदि एसे जौगानायखौ जों लाबोयोब्ला निसय जोंनि बर' माहारिनि
गोजोन आरो खौसेथि थासारिया दिनैनि नैबे थासारिनि गेजेरजों बेखौ फोरमायनो हायो मानो होनोब्ला जों दिनै बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै जोंबो गौरब खालामदों जे गमामायैनो नैबे जोंनि आसामनि बे राजथावनिया दिनै गमामायैनो बर' हारिनि बायदि जोंबो गोसोआव गौरब मोनसे लाना बेयो जों दिनैनि गाहायै जों बेखौनो जों बुंनांगोन मानव गेदेर आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा अराय सम गावनि नाजानायजों लोगोसे आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेखौ जाफुंसारहोनो हानायनि थाखाय जों जादों होननानै सानदों आरो बेखौ जों गौथुमनिफ्रायबो जों बेखौ गमामायैनो जों साबायखर होनांगोन आरो जों हारिनि गेजेराव थाखोसे जोङो दिनै दावखोनाय बायदि जों गावखौ खालामनो हायो। এই মনোলিথ বা একক শিল্পৰ স্তম্ভবোৰ বালিচহীয়া শিলৰ পৰা খোদিত কৰা হৈছে। একাংশ বুৰঞ্জীবিদৰ মতে এই শিলাস্তম্ভবোৰ মহাদেৱ শিৱৰ সন্মানত নিৰ্মাণ কৰা হৈছিল। আন বুৰঞ্জীবিদৰ মতে ৰাজবাৰী আছিল বিশিষ্ট কছাৰী ব্যক্তিসকলৰ সমাধিস্থল। ভিন্ন আখ্যান স্বত্বেও এই একক শিল্পকলা কছাৰী ৰাজ্যৰ বিজয় কীৰ্তি চিহ্ন হিচাপে গণ্য কৰা হয়। ডিমাপুৰৰ কছাৰী ৰাজ্যৰ ধ্বংসাৱশেষে খ্ৰীষ্টীয় দশম শতিকাৰ ইতিহাসৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ সময়ছোৱাৰ প্ৰতিফলন ঘটায়। একক শিলাখণ্ডত খোদিত আকৃতি আৰু আৰ্হিবোৰে কছাৰী ৰজাসকলৰ তীক্ষ্ণ কলাত্মক আগ্ৰহ চিত্ৰিত কৰিছে। সম্প্ৰতি এই কালজয়ী গাঁথনিবোৰ উত্তৰ পূব ভাৰতৰ গৌৰৱময় অতীতৰ সাক্ষী হিচাপে থিয় দিছে। অসম বিধানসভাৰ মজিয়াত এই মনোলিথৰ প্ৰতিৰূপ উন্মোচন आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों। बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बिनिनो मोनसे बाहागो। कछारी राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने फ्राय 10 सेन्चुरि एबा 10 सेन्चुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो। थ' बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय आरो आसामनि बिधान सभानि जाय स्पिकार मानव गेदेर बिस्वजित दैमारिया बेखौ मोनसे इनिसिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा डिजाइन गासैखौबो एप्रुभेल खालामनानै खालामदों। बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन। बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन। जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्चुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्चुरि होननानै बुंजायो। जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेसन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया। ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ। बे जोंनि पास्ट। थ' आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरगाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर होयो।